थारैनो मा जामारखो चिरां जिल्लायाव? इसोरा चिरां जिल्लायावल' हरजोब्बाय नामा गावनि महिमाखौ? चिरां जिल्लायावल' गले गले अन्थाइनि दै, एम्बुनि मानेक, खासिउनि मानेक मोननाया रायजो राजाखौ सोमोनांहोदों। बेयो गुबैयै इसोर हरनाय महिमा ना रां खामायनो बानायनाय नंखाय फोसावथाय? मानोना चिरां जिल्लायावल' दासान्दि गले गले बेबायदि जाथाय आरो खौराङा नुजाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बेयो बेसे सैथो समाजसो फोरमायसिगोन। बेबायदिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि सामथाइबारि गामियाव एम्बुनि मानेक अन्थाइनि दै हरनाया सुबुं बिजोंनि गेजेराव गोसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। आं दा बुंनाया आं बे बेसर खुबैनो हादान थाहैदोंमोन नालाय, बाहाय आं आलु गायनो जावग्लिनायाव बे मुवाखौ जावै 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 जावनानै खनथाम जावनायाव आङो बे बुस्थुखौ जावनायाव फैदों आरो बेयो मुरा नुनानैनो। ओमफ्राय जावनायाव दाना बेयो फैफाबाय नालाय बेखौ आङो नायबाय आरो नायनानै ओमफ्राय दाना आङो गिबायबो, गिनाय फैबाय, खर' गिलिर मोनजोब्बाय, गोजांस्र'बाय। ओमफ्राय दसे आं बुरखांनानै उनाव दसे उनाव सासे आंनि खाथियाव खामानि मावग्राफोर दंमोन आरो बर' सासे, सावथाल सानै दंमोन। बिसोरखौ लिंना लायदों आरो आं। ओमफ्राय बिसोरोबोथ' बुंबाय, हाब जों बिदि बे बुस्थुखौथ' नुफेराखै होनबाय। बे सावथाल माखासेयाबो मा जागोन बेलाय होनना सोंनायाव, बे मुलि जानो हागौ होननानै लांनानै दोनहैदो होननानै बुंबाय। ओमफ्राय दाना आं लाबोयै लाबोयै दाना बिदि होननानै रायजोफोरखौ आरो लेंखांबावबाय आङो। बयखौबो लेंखांनानै नायहोजोबबावबाय आं। रावबो मिथिया आरो मा बुस्थु जागोन। ओमफ्राय बिदिनो हनै रानिखाथानि थांदों सोरबा सोरबा दौदिनि अजाफोर बिना लायनो होननानै आं बेखौ हरनाय जायाखै आरो। बिथाबबायदोंमोन बिसोर, खिन्थु आं हराखै आरो। ओमफ्राय बेनि उनाव दसे उनाव रायजो राजाखौ आरो लेंखांफिनबाय आङो। लेंखांनानै दाना मा खालामबावनांगौ बेखौलाय आं लांनोसैमोनलै होनबाय आं। लांदो लांदो, नों माबाफोर घटना जायोबा दिगदार जागोन लामा सामाफ्राव, दानो हनै माथो नायनायानो जोबा बिफैलाबायनायानो होनबाय। दाना आंबो उफाय गैया, ओरै न'निफ्राय गय जरा फाथै जरा बिहरनानै आङो सासे मानसि लानानै फैनाय जादों आं। मोना मोना लाबोनाय जादों। ओमफ्राय मोना मोना लाबोबाय आङो बाहेरायाव, मोनायावनो थानसालि न' फिसा बानायबावना दोनबाय आं। दोननानै ओमफ्राय आङो दाना अजानाव अखानायै ना मा अजानाव थांबाय आं। सानसे मानसिफोरखौ नायहोस्रांनानै बिसिनाव दुगै लोबै गय जरा फाथै जरा बिहरलाजोबनानै नायहोबाय आं सानसे। ओमफ्राय अखानायैथ' आंहा अजानाव थांनांगौ। अखानायैबो मानसिफ्रा फैदोंमोननो, आंथ' थांबाय माबा अजानाव, बोराय बुरै गासैबो थांनानै। गथ'फोरल' दं, देखायनाय जायाखै आरो गथ'फ्रा बोरै देखायनो। अजानाव नायखांनायाव बुंबाय बियो, बे अजाया, हाब बिराद मोजां बुस्थु मालखौ मोनबाय नोङो। बे माला जाहैदों एम्बुस्रोननि मानेकसो जाहैबाय। खोन्थाबाय बेयो। मा हामगोन होननानै सोंबाय आङो। हामनाया एकदम उदै सानाय गासिबो बेमार, बे माबा उदै सानाय, केन्सार, उदै देरनाय बेफोर, ओमफ्राय खर' सानाय, बिखा सानाय, बे थांजोबो जाहैदों गासैबो। ओमफ्राय बे सिथर मानलुनाय, खुरु खुजालि साफा थांजोबो। थारमाने बे थांजोबनाय बेमारा गासिबो जा बेमार मोदोमाव जादों बे हामजोबो होनदों। बेनि उनाव फुजा फाथालफोर होबाय नामा? फुजा होदों आं। न'आव फुजा होनानैसो बेखौ नायखांहैनाय जादों। माबा फुजा होदों। फुजा होखांनानै ओमफ्राय दाना आङो बे मुलिखौ हरनाय जादों। होजों हाग्रायाव हैदों आरो फुजाखौ। सानै दौदिनि लाना हैनाय जादों फुजा। दा सानबेसे जाखो हरनाया? मुलि हरनाया? स्टेप मोनथाम, 6 बारानो 7 बार जाबायदां। खनथाम जाबाय। माबा 7 दिन ना 7 दिन जाबाय। आंथ' गोसोआव लानो हाजोबा, आंबोथ' बांद्राय इसिमा लेखाबो रोङा जाहैबायना एसे। थारमाने दा जुदि गुबुन गुबुन जायगानिफ्राय पाब्लिकफ्रा लांफैनांगौबा मा हिसाबै माबोरै लांफैनांगोन? लांफैना गय जरा फाथै जरा होनानै फैनांगोन, थाव लानानै फैनांगोन, ओमफ्राय धुप खाथि लाना फैनांगोन। ओमफ्राय जों बेसेनखौथ' जोङो लायो,
माबा गावसोरनो बुंखालांनाय माबा 151 थाखा बेखौ लानो थिनलांदों आरो बेनो बथलाव जायगाया जायगाया बे जों सान्थाइबारि जाहैबाय जायगाया सान्थाइबारि गामि होनो हरजेननाय समाव मुलिखौ बे हरजेननाय समावहाय मा जायगानिफ्राय लांफैजेननाय जादों लांफैनायाथ' बावरागुरिनि लांफैदों ओरै दलगावनि लांफैदों ओरै खोला दलगाव साफागुरिनि लांफैदों सिन्दारिनि लांफैदों अनेक लांफैबाय दा बे थाइगेरगुरिबो लांफैबाय ओरै खाथि खाला लांफैबाय आरो साफा सानैल' फोरमान मोनदों नामा? फोरमान मोनजोबदों गासिबो गासिबो बेमार गोनां मानसिफ्रा बे मुलिखौ लांफैनाय जादों बेसोर खर' सानाय बांसिन बे माबा मोदोम सानाय सुनाया दा बांसिन थांदों ओमफ्राय मेगना लगे लगे प्रमान मोनदों आरो होनाय लगे लगे आरो सानायनि जानायाबोथ' लगे लगे प्रमान मोनखायो दा मा बारायाव हरो मुलिखौ? मुलिया हरनाया दा मंगलबार बुधबार हरो ओमफ्राय सुक्रुबार सुनिबार हरो जोङो बे बारायाव हरो आरो ओमफ्राय जोङो खिन्थु मोनजायैया जेनेबा बाराय मोननै दङ आरो अमाबैसा अमाबैसा ओमफ्राय रबिबार बारायाव मोनजाया बे मुलिखौ जेखि जानाय टाइमबाबो आरो मोनजानाय नङा ओमफ्राय आङो पुर्निमा अमाबैसा बे बारायाव हरनाय नङा बेल' आसलथे बे मुलिया नुनायाव माबायदि मुलिया बल बायदि गल माबायदि मोनो देनायनानै नायनाय माने बेयाव हनै दिन्थिदो थ' बे जावख्लानायाथ' दबो आरो सेरबाबो दो थाङो जोङो नामा? बे बुस्थुआ मोनायाव जोङो सानाव खिन्थु जोंनाय नुनाय नङा होमबाबो नुगोन आरो एसे ओमफ्राय जोङो दै सिङावबाबो जोङो बे बुस्थुआ ओमफ्राय बे बुस्थुआ सना बायदिबो ओंखारनानै थायो बे बुस्थुआ मोनायावथ' खेबजाया ओरैबायदि बे मोनायाव बुस्थुआ ओंखारोना बे बुस्थुआ बिदि आरो आसलथे नैबे मुलि हरग्रा जायगाया सामथाइबारि बबेनि आन्दाराव गोग्लैयो? जोंनि बे खुंग्रिं सामथाइबारि होनो बेखौ जुदि बे जायगायाव फैनांगौबा लामाया जोङो आवजारनिफ्राय फैयोबा मेइन रडजों भुटाननि हाइ रड दङ बे हाइ रडजों लेफ्ट साइडजों ओरैहाय फैयोबा आवजार बाजार दङ बे आवजारावनो स्टेन्डआ बे आवजारनिफ्राय फैनानै आवजार बाजारखौ बारनानै नैबेहाय थारेबारि होननाय मोनसे जायगा दं माने थिनालि बे थिनालिनिफ्राय ओरैहाय नर्थ साइडआव माने साहाजों फैनाय लामाजों फैबानो सामथाइबारि मोनबाय आरो बेनिफ्राय जुदि नोङो ओरैहाय आवजाराव ओंखारालाबानो बबेबा जेनेबा हजोंहाय दागगारि भुटाननि मानसि बा हजोंहाय बे मा होनो आमगुरि उगुरि साइडनि मानसिया फैयोबा सान्तिपुर जाना फैगोन नालाय बिसोरो सान्तिपुर जाना फैयोबा सान्तिपुराव स्टेन्ड दंखायो बा सान्तिपुर बाजारनिफ्राय ओरैहाय गेलेफुआव थांनाय भुटान थांनाय रडनि ओरै लेफ्ट साइडजों आरो ओरैहाय माने सोनाबथिंजाय दावखो ओरै फैबानो बेनिफ्राय सिमला बागान मोनगोन सिमला बागाननिफ्राय एसे फैबा देलायसे बाजार दङ जोंनि गुदुलि बाजार सामथाइबारिनिखा बे सामथाइबारिखौ गारबोनानै नैबे गामि गेजेराव फैयोबानो ओजों ओरैहाय नैबे बे एवला औवारिनि न'खौ मोनफैनाय जागोन आरो बिथाङा एवला औवारिया सानबेसे जाखोनो मुलि हरनायाथ' आंनि मिन्थिनायाव आङो फार्स्टआव जिथुनाखि बिसोर लाबोदों बे आं नायनाय समाव खुला जानाय समाव बे जिनिसखौ बे थफ्लाखौ मोनबोनाय समाव माने बुरि फैदों बिहामजोफोर फैदों फिसालाफोर फैदों माने आं फैनो टाइम मोनाखै आरो आं फैयैयाव इतिमध्येनो माने आं फैस्लाबनो मोनाखैसै अबसर गैयैयाव माने इतिमध्ये ओजाहाय जाहा दौदिनि जानागुरुफ्रा माने गावसोर नायफैदों नालाय बे जिनिसखौ देखायथ'नो मोननाय नङा आरो जाखिनि देखायबाय पाब्लिकनो जनसाधारनो जाखिनि माबाबाय देखायबाय बे जिनिसा मामुलि जिनिस नङा बेफोरखौ फुजा फाथल होनानै ओरैबायदि होनानै माने बे जिनिसखौसो नोङो मोनसे जायगायाव बा न'आव मोदाय थाग्रा बे न'मा न'आव सोनानै दोननांगोन होननानै बुंलांनायाव बेखौ एवला बसुमतारी माबा औवारिया बेखौ न'आव सोना दोननाय जादों आरो बेनिफ्राय इतिमध्येनो फैनानै हजोंहाय जायगायाव बबाहायबो एसे फोथारबाय बाव फोथारनानै जायगायाव जिथुनाखि बे जे जिनिसखौ बे मानिकखौ जे जायगायाव मोनबोदों बे हादानाव थांनानै माने बेखौ फुजाबो हैबाय फुजा होखांना आरोबाव अनस्राफैबावबाय बिदि रायजो राजा आंबो दङ बे अनस्रानायाव माने थिगखौनो बुंदों जिनिसा नंगौखौनो बे जिनिसा अन्तत' 20-25थासो माने बेमारिफ्रा फोथायनानै जायोबा फुनोबा
हामगोन होननानै बे दौदिनि बेबादि जानागुरुफ्रा फोरमानफोर बेबो मोनबाय नामा दा? फोरमाना आंबो माने आङो खननै जाबाय 6 बार जाबाय आरोखि लोंनाया बे फार्स्ट टाइमाव आङो खनथाम लोंबाय ओमफ्राय नैबे मैया दाख्लिनिफ्राय आङो लोंबाय दाना आं मैयानिफ्राय द्रप दिनैजों साननै जाबाय द्रप दोननाया माने 6 बार जाबाय आरोखि आं लोंनाया ओमफ्राय आंनाव ओरैबायदि मोनसे दङमोन माने आं दा फिसौनि सिङाव बुंनाय जायो माने आंनाव पेसाबा गोजा जाबाय थायोमोन आरो एसे आलौजोर मोनोमोन बे आलौजोर मोननाया दा आङो एसे आंनो निजे माने प्रुफ दं आरो दा क्लियार आरो आन्दाज मोनदों आरो साफा जिनिसा दैया जेरोखोम साफा बे साफाखौ आं बयबो लांफैनो हागोन नामा? लांफैनो हागोन आंनियावनो